नि जिहेतु राजनीतिनि कुनु दायित्वखौनो बुजिया दानि जिहेतु राजनीतिनि किसुमान गुन्दागिरि दादागिरि खालामनानै जिहेतु पाब्लिकखौ थगाय थसि खालामनानै दाथ' उन्दुजोबनानै दङ दा माबाबाय दाथ' भट थांबायना भटनि सप्तासेनि उनाव दलं जागोन होननानै बुंदों उनाव खर'नि दलं जागोन जेबोआनो गैया साननो गोनां। खुलुमबाय बयखौबो सनितपुर जिल्ला राङापारा बियाबनि सिङाव थानाय दिफुटा दैमा बे दिफुटा दैमायाव आङो थांनानै खौरां लाहैदोंमोन। दा निउस बानायनो थांनायाव आङो नुहैबाय माखासे फरायसुलि फरायसुलाफोरा दै गिदिरब्लाबो बारसोमनानै फरायसालियाव फैनाय आङो गावनि मेगनजोंनो नुनानै मोनबाय। थारैनो जोबोद दुखु नांथावना। दा बे दिफुटा दैखौ बारनानै गोबां बर' गामि सावथाल आदिबासिफोर दङ। बेमारफोर जायोब्लाबो बेमारिखौ बाननानैसो बे दैसाखौ बारहोनो गोनां जायो। ডিপুটা প্রাথমিক এলপি স্কুলত তো নদীটো কেনেকুৱা পাৰ হয়? এনে যোৱা কষ্ট হয়। মা দেউতা পাৰ কৰি নদী বাৰলে পাৰ হ'ব নোৱাৰে, স্কুল যাব নোৱাৰে। হিমন্ত মামা ইয়াত দলং এখন বনাই দিয়ক। কোনটো স্কুলত পঢ়ি বুলি কৈছিলে? ডিপুটা প্রাথমিক এলপি স্কুলত কিমান ক্লাছ? 5 বল মাৰাংকুৰি কোনটো স্কুলত পঢ়ে মইনা? ডিপুটা দিপুটা। তো পানী ডাঙৰ হ'লে কেনেকুৱা পাৰ হয়? পাৰ কৰাই দে। তুমি আপনি কি হয় তাৰ? মোৰ তাৰ মামা। কিন্তু ডাঙৰ হ'লে কেনেকুৱা পাৰ হয়? এনেকাই পাৰ কৰাই দিব লাগে পোৱালিবিলাক। এখানে কোনটো স্কুলত পঢ়ে? ডিপুটা প্ৰাথমিক না? তো কেতিয়াবা যদি বেছিকৈ নদী বাঢ়িলে কি কৰিব? কেতিয়া পাৰ হ'ব নোৱাৰিলে নাযায় আৰু পোৱালিবিলাক। কি ক'ব চৰকাৰ? চৰকাৰে আমিতো ভাবি আছো হিমন্ত বাবুকে দলংটো দিলে ফটাফট ভালে হ'লে হতো এইটো ভাবি আছো আমি। বহুত কষ্ট হয় ন? বহুত কষ্ট হয়। আমাক সোনকালে দলং বনাই দিব লাগে। जों फैनानै नुफैबाय नोंथांमोननि बे जायगायाव दै दङ दिपुटा हान्था मेलानि थाखाय थांलाय फैलायनि थाखाय बहुद उसुबिदा जानाय बायदि जों नुफैदों। दा बेसेबां गोबावनिफ्राय बेबायदि सुबिदा दं आरो मा दाथ' आरो माबोथ' जोंथ' उन्दैनिफ्रायनो बेयावनो देरबाय बेसेबांबा बैसोबो जालांबाय खिन्थु जों हान्था मेला जिहेतु जोंनि थांलाय फैलाय लामा आरोना बहुत असुबिदा माने ओंखायनो जों बेयाव जिहेतु सनितपुर डिस्ट्रिक्टनि जिहेतु एमपि एमएलए जिहेतु दानि जिहेतु बिजेपि सरकार जों बहुत अनुरद खालामबाय थायो आरोना बार अनुरद खालामबाय थायो। जिहेतु जोंनिया सिगां माबा दंमोन पद्म हाजरिका बिथाङा दंमोन जोंनिया दाथ' बिसोर बि माने जोंखौ बहुत अयनाय खालामना गालांबाय। दाथ' आरो नै दा अशोक सिंगाल डांगरियानिबो खावसे गोलैबाय आरो जिहेतु कृष्ण कुमार तान्तिनि बिसोरनोबो दा खावसे गोलैबाय। खिन्थु जोंहा मोनसे दुखु नांथावना आरोना बिसोरबोथ' दायित्वखौनो बुजियाखै बहुत साननो गोनां लाजिनांथाव खोथा आरोना। ओंखायनो जों बुङो दानि जिहेतु बिजेपि सरकारनि जिहेतु एमपि एमएलएफोरा ना बिसोर दायित्व होननायखौ बुजिनांगौ माने दायित्व जुदि बुजिया कर्मखौ जुदि मोजां मावा होनब्लाथ' बिसोरखौथ' बिफा बिमाया समाजनि मोजांनि थाखायसो बिसोरखौ जन्म होदोंमोन शिक्षा होबाय गियान होबाय समाजनि मोजांनि कारणे बिसोरखौ पाब्लिकआ सापर्ट खालामबाय एमपि एमएलए खालामबाय जिहेतु नागरिकनि जिहेतु दरमाहा टेक्सनि जिहेतु फैसा जिहेतु सरकारनि फैसा बिसोर दरमाहा लानानै दङ नङा जानो बिसोरनाव दायित्वखौ होदों खिन्थु दायित्वखौ लानानै जुदि बिसोर जुदि दरमाहा जानानै जुदि बिसोर जुदि दायित्वखौनो बुजिया खिन्थु बेफोरबायदि दायित्व बुजियैखौ सापर्ट खालामबाय थानाया जोंनि बहुत दुखुनांथाव खोथा आरोना रायजोफोरा। ओंखायनो आं बुङो आरोना जिहेतु दानि जिहेतु अशोक सिंगाल डांगरिया बिथाङा आरो जिहेतु जोंनि माबा कृष्ण कुमार तान्ति जिहेतु बिथांजों जों अनुरद खालामबाय थायो आरोना बे जिहेतु जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि जिहेतु राङापारा एरिया जिहेतु दिपुटा दैसा जिहेतु दैमायाव आरोना दलं मोनसे नांगौ होननानै मानो होनब्ला गथ' गथायफ्रा बहुत थांलाय फैलाय असुबिदा जायो। खिन्थु जों सनितपुर डिस्ट्रिक्टनि जिहेतु डिसि अफिस जिहेतु जों बेयावबो जोंनि पिपिआइ भटार पार्टि इन्टारनेसनेला मेम'रि दाम होगासिनो दङ जिहेतु जोंनो पाकिनि दलंखौ नांगौ होननानै खिन्थु दानि जिहेतु बहुत राजनितिक दलनि नेताफोर दङ खिन्थु बिसोर दिनैसिम डिसि अफिसाव थाङाखै कमप्लेनबो होआखै खिन्थु जोंनि पिपिआइ भटार पार्टि इन्टारनेसनेल जों कमप्लेनबो होबाय आरो बहुत जों हरनाबो होगासिनो दङ आरोना जिहेतु जोंनो दलं नांगौ जिहेतु पाकि दलं नांगौ बेफोर रावखौ जों बहुत दिननिफ्रायनो बाहायबोगासिनो दङ आरोना ओंखायनो जों अनुरद खालामबाय थायो आरोना। आरो दा जों सानबाय थानो गोनां जादों जिहेतु दा जों जुगिबिलनि जिहेतु जुगिबिलाव थांलाय फैलाय जिहेतु उरहिल गाराङाफोरा जिहेतु थांलाय फैलाय लामा खुनु पाका दलङानो गैयामोन ओरैबायदि असुबिदा माने दा गथ' गथायफोरा माने 20-30 किल'मिटार जिहेतु स्कुलाव थांलाय फैलाय खालामनानै साइकेल सालायनो गोनां जादों जिहेतु हिन्जाव गथ'फोरा किमान असुबिदा दानि इमान गिदिर दैमा गते रायजो समाजानो नुजोबो खिन्थु दा जुगिबिलनिफ्राय जिहेतु साहा लाइना जिहेतु गेरगाजुलि 1 किल'मिटार 2 किल'मिटार पाका माबा होदो पाकानि माबा होदो लामा होदो ओंखायनो आं सानो आरोना बेथ' लासैसिन खोथा जिहेतु मेन लामाखौ बिसोर पाकानि माबाखौ होनांगौमोन लामाखौ होनामोन खिन्थु बे मोननैल' गामिनि कारणे बिसोर 3 किल'मिटार 2 किल'मिटार पाकि दलं माबा जिहेतु पाका लामा होनाय बेथ' लासैसिननि खोथा ओंखायनो आं अनुरद खालामो आरोना जिहेतु दानि जिहेतु
किसुमान जातीय संगठनाव थानाय किसुमान राजनीतिनि दल हाबनानै जिहेतु अत्याचार खालामनाय जिहेतु किसुमान बिजेपि कंग्रेस जिहेतु राजनीतिनि दलनि नेताफोरखौ आं अनुरोध खालामो आरोना जि सरकारानो जाथों जिखुनु माने जों एमपि एमएलए थांनानै ना जों माने जिहेतु लामा सामा कारेन्ट जिहेतु रायजो समाजनि कारणे जों अनुरोध खालामबाय थानांगौ दबदबायनांगौ मानो होनब्ला दानि मुगायाव ना मानसिफोरा राजनीति खालामो राजनीतिनि कुनु खोथायानो गैया कुनु खोथाखौनो बुजिया माने दायित्वखौनो बुजियाब्ला दायित्वखौनो बुजियाबा राजनीति दायित्वखौनो बुजियाबा खोथाखौनो बुजियाबा धर्मबो मिथियाबा कानुन बुजिदों मिथियाब्ला जाम्बा जाम्बि गावनि बिमा बिफादों इमान पबित्र आत्मा जिहेतु गामि समाजनि मानसि बेफोरबायदि थगायनाय हुदाखौ आं माने अनुरोध खालामथारो आरोना मानो होनब्ला बेफोरबायदि कर्म जिदु मावबाय थायोना बिसोरनि फिसा फिसौ भबिष्यताबो ना माना सानसे बेलासिना मानो होनब्ला गाज्रि जाथारगोन मानो होनब्ला बिसोरना जोंनि दा हाजारजन बिमा बिफानि गथ'फोरा थांलाय फैलाय खालामो किमान दुखु किमान खस्थ' बिसोरनि दुखु बिसोरनि खस्थ' बिसोरनि गाबनायानो बिसोरनि फिसा फिसौनि भबिष्यताव माने बे नेगेटिभ पइन्ट जाथारगोन आरो आं बेखौ दाथि बुङो आरोना ओंखायनो जों सासे बिमानि गोरबोनिफ्राय सासे बिमा बिफानि अन्तर आत्मानि जिहेतु जों जनम जानाय जेतिया जों साफ्रोमबो बिमा बिफानि मान सन्मान गामिनि मान सन्मान जातिनि मान सन्मान धोरोमनि मान सन्मानखौ लाखिनो गारनाया ना नकलि राजनीति खालामनानै मालाबाबो दा थगाय ओंखायनो जों बुङो दा जिहेतु अनुरोध खालामबाय थायो आरोना एमपि दानि जिहेतु एमपि एमएलए जिहेतु हेमन्त बिश्व शर्मा दाङ'रिया बिथांनिसिम जितु थांनोनो हाया आंथ' बुंखायो बेफोरबायदि पापनि खामानिखौ आरो नोंसोर माब्लाबाबो दा मावसै आरो नकलि राजनीतिनि खोथाखौनो जुदि मिथियाना आंब्रा पुरा हाथाव जानानै गय खान्थाल थाइजौ माइ गायनानै जा होननानै आं अनुरोध खालामो आरोना दाउ अमा ब्रयलार फिसिनानै जा होमबाबो बेफोरबायदि रायजो समाजखौ थगाय बेफोरबायदि अनुरोध खालामो आरो आं थगाय मालाबाबो राजनीति दा खालामसै होननानै मानो होनब्ला ना जों किसुमान राजनीति खालामनायखौ नुबाय किसुमाना भटनि समाव साधारन बिमा बिफाखौ माने बुहुत अनेकथा लाजि खालामनानै अनेकथा बुंनानै माने भटखौ सेना लाङो एसे ललिपपनि थाखाय ब्रयलार बेदर दरनैसोनि कारणे सोर मोननैसोनि कारणे जातिखौ लानानै धर्मखौ लानानै माबा हाखौ लानानै अनेकथा होगोन होननानै खिन्थु दा बरबाद माने एखेबारे मिसा जिर' ओंखायनो आं अनुरोध खालामो आरोना दानि जिहेतु बिजेपिनि सरकारनि जिहेतु नेताफोरखौ ना बार बुंबाथाय आं एमपि एमएलएनियाव थां मोजांनो सावराय आरो जिहेतु गावनि गाज्रि कर्म मावनायफोरा जेन पापनिफ्राय जेन उद्धार जायो ओंखायनो जेन बिसोरनि खाथियाव थांनानै जोंनि जिहेतु पाब्लिकनि समाजनि जों मोजां खामानि मावनो हायाखै जिहेतु 2000-3000 गथ'फोरा 30 किल'मिटार 20 किल'मिटार थांलाय फैलाय हाब्रु लामायाव साइकेल सालायनो गोनां जादों इमान गिदिर गावनि जिबनखौ दान होनानै दैमा बारनानै शिक्षा लानो गोनां जादों बेफोरबायदि बिमा बिफानि फिसानि जिहेतु अन्तर आत्मानि खायलाना जोंनियाव नांसिगोन ओंखायनो जों बेफोर गेदेर राजनीति खालामनो हाया सार ओंखायनो जोंनो दलं नांगौ पाखि लामा नांगौ जोंनिबो सन्मान थायो जेन आरो सार नोंसोरनि जिहेतु एमपि एमएलए जेन अशोक सिंघाल दाङ'रिया बिथां आरो जिहेतु कृष्ण कुमार तान्ति बिथां नोंसोरनिबो जे सन्मान थायो आरो जेन सरकारनिबो जे सन्मान थायो बेबायदि खालामनो हानांगौ आरोना आं बेखौनो थांनानै अनुरोध खालामनो बुंबाय थायो आरोना दानि जिहेतु जितु जों फैनानै नुफैदों दैयाथ' बहुत गिदिरानो नङा होमबा मानसिफ्रा बेराम जायोब्ला दै देरोब्ला माबायदि बेबस्था खालामनाय दाथ' आरो माबायदि थैलांगोन माथो खालाम दाथ' जिहेतु डिलिभारि पेसेन्टआ मानसिखौ नेनानै थायो नामा समखौ नेना थायो नामा होमब्ला समा रावखौबो नेनानै थाया नङा जानो सम टाइम खिन्थु बारनाया माथो बाननानै बारहोनांगोन बाननानै बारहोयाब्ला बेनोथ' थैनांगोन ओंखायनोथ' बुङो आं बेफोरबायदि पापनि कर्मखौ सोर लादों दानि किसुमान राजनीतिकनि जिहेतु राजनीतिनि खुनु दायित्वखौनो बुजिया दानि जिहेतु राजनीतिकनि किसुमान गुन्दागिरि दादागिरि खालामनानै जिहेतु पाब्लिकखौ थगाय थसि खालामनानै दाथ' उन्दुजोबनानै दङ दा माबाबाय दाथ' भट थांबायना भटनि सप्तासेनि उनाव दलं जागोन होननानै बुंदों उनाव खर'नि दलं जागोन जेबोआनो गैया साननो गोनां माने